खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्टजों दा गेलेथों इउबिपिअ आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा थारैनो नंगौ बे बाथ्राखौ जोंनिफ्राय नङा बे बाथ्राखौ बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा जे बर'फोरनि बिश्वनाथ आरो सनितपुरनि सेन्टिमेन्टजों माहारियारि बादजों गेलेनाङा नङाबा बियो उननि समाव माने बियो बर' माहारिनि थाखाय मोनसे गोसोम दागो जागोन होननानै जोङो दिनै नोंथांमोनखौ खावलायगोन जे बेखौ बोखांनानै गोख्रै लाफिननांगौ। मख'जाथावदि बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइयाव जानानै थाङो आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियैनो सनितपुर आरो बिश्वनाथ आरो गहपुर ओनसोलनि गोबां बर' गामिफोरा सोसनजाबाय आरो माखासे मानि बर' गामिफोरा फैबाय थानाय समाव बिटिआरआव एबा बिटिसि ओनसोलाव सोसनजानो थांगासिनो दं आरो बेनि खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो हर सान खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। नाथाय बेराफारसेथिं इउबिपिअनि माखासे दैदेनगिरिफ्रा सनितपुर आरो बिश्वनाथनि इउबिपिअनि दैदेनगिरिफ्रा मिरु इउबिपिअनि दैदेनगिरिफोरनि माखासे बिथोनाव सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि माखासे गामिफोरा जोंनि बिटिसिआव सोसननो गोनां गामिफोरखौ BKWACआव सोसननो थाखाय लिस्ट खालामनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। जाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाजों सनितपुर आरो बिश्वनाथ आरो गहपुरनि रायजो राजाफोरा बिटिआरआव सोसनजानो थांगासिनो दं। नाथाय बेनि बेरेखायै इउबिपिअनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्टजों गेलेगासिनो दं। बेखायनो गोख्रों बाथ्रा सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्टजों इउबिपिअनि दैदेनगिरिफ्रा दा गेलेथों बे बाथ्राखौनो गोख्रों सोंखारिदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला इउबिपिअनि दैदेनगिरिफोरनि सायाव माबोरै गोख्रों बाथ्रा बुंदों खोरोमदाव औवारि बिथाङा बेखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो। जों मिथिगौ बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बे सनितपुर आरो बिश्वनाथआव थानाय गासै बर' रायजोआ जोङो बिटिआर गोरोबथाजों बड'लेण्डनि सिमायाव गोग्लैनो मोनसिगोन हाबनो मोनसिगोन आरो बिनिखौ लानानै जोंनि बेनि रायजोफ्रा जों बयबो रंजाखांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथांखिखौ मावफुंनायाव आसाम सरकारनि गेजेरजों कमिसन दानायनि उनाव जोङो नारा नाथा गोबां खेब जोङो दासिमबो जोंनि दाबिनायखौ जोङो लाखिबोदों आरो बियो दिनै मोनसे अबस्थासिमाव 60 गामिया हाबखांबाय इलेक्सनावबो बाहागो लाबाय आरो बे मोनसे प्रसेसआव दाबो दं। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बे जे जोंहा दासिम जोङो सनितपुर आरो बिश्वनाथखौ ज' खालामनानै 539 गामि बिनिफ्राय दङ आरो बिटिसिनि खोलायाव सिगांनि एकट बादि आद्रा थानाया 95 गामि दङ। गासै 634 गामि मोनबावनांगौ जोंहा दङ। नाथाय बिनि गेजेराव दिनै जि बिश्वनाथनि बेवहाय जोंहा माने जि सावरायनायाव लादों बेवहाय मोनसे बाथ्राया जोबोद रोखा जे बे हालामनि दासिम 534 मुंख्लं जानायनि उनाव थांनानै थानाय बर' फिसाफ्रा बड'लेण्ड रायजोनि थाखायसो आन्दलन खालामदों आरो बड'लेण्ड मोनथ'यैनि सिगां 6 सिडुल काउन्सिलाव बिटिआर एकर्डनि दारै हाबनो मोननांगौनि लाहार फाहारावसो जों दङ। नाथाय BKWACनि थाखाय आन्दलन खालामाखै आरो बिनि थाखायनो बियो जोबोद रोखा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो दाखालि 29 जुलाइआव जि इउबिपिअनि एप्लिकेसनजों 161 सनितपुर बिश्वनाथनि गामिखौ BKWACआव सोसननो नागिरनायनि जे राहा लानाय बेखौ जोंनि दिनैनि सावरायनायनि गेजेरजोंबो बिश्वनाथआवबो बेखौ 100% हेंथा खालामो आरो बिथांमोनहा बेखौ बोखांना लाफिननांगौनि थाखाय दिनै बे बिश्वनाथ हालामनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों गोख्रों रावजों खावलायो जाहाथे बिथांमोना बेखौ बोखांना लाफिननांगौ आरो बिटिआर गोरोबथानि गामि सोसननायनि गामि हाबजोबनायनि खामानिया जोबागौमानि BKWACआव हाबनांगौनि गामि बिख'नांगौनि बाहाय खुनु प्रश्न गैया। मानोना बिथांमोनहा अराय सम गोसोआव दं जे जोंबो गोसोआव दं बे बिश्वनाथ ओनसोलनि रायजोफ्रा ओंखाम उखै हाबनानै दुखु खस्थ' खालामनानै थै दान होनानै बिथांमोना बड'लेण्डनि सोमावसारनायाव बाहागो लादों। बिथांमोना BKWACनि आन्दलनाव बाहागो लायाखैमोन आरो बिनि थाखायनो
बे हान्थिनाय समाव जांख्रिथायारि गोसोजों दावबायबोनाय थांनानै थानाय बर' फिसाफोरनि बिस्वनाथ आरो सनितपुरनि थाखाय बिथांमोना मान सन्मानखौ लाखिनानै मान सन्मानखौ दिथा खालामनानै बड'लेण्डनि इयुननि सिमांखौ दिथा खालामनानै बिटिआरआव हाबनांगौनि थाखाय बिथांमोनहा दिनै बे थिरांथाखौ UBPआ बेखौ उइथड्र खालामनांगौ आरो बर' माहारिनि मोजांनि थाखाय इयुननि खौसेथिखौ नोजोर बोनानै जाहाथे बेयाव जेबो गुलाय गुजायनि राजखान्थि खालामा जोङो बेखौ खावलायगोन आरो बिनिफ्राय जोंनि बेवहाय गासै बर' रायजोआव अराय सांग्राङैनो दङ आरो बेबादिनो बयबो सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहाबो सांग्राङैनो दङ आरो बिनि थाखायनो बिथांमोना बेबादि राजखान्थियारि कौशलनिफ्राय राजखान्थियारि बेबादि गुलाय गुजाय थासारि एबा डिभाइड एन्ड रुल पलिटिक्सनि भिक्टिमाइज जानो नाङा जोंखौ भिक्टिमाइज खालामनो नाङा आरो बिनि थाखायनो बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलन खालामजेननायनिफ्राय बेयावबो हान्थिफैनानै मोनफ्रोमबो बर' ओनसोलाव हान्थिनानै बिथाङा जोंखौ बुंलांदों जे इउनाइटेड वी स्टैंड डिवाइडेड वी फल बिनि थाखायनो जों जयै गसंनांगोन आरो गावस्रायोबा जों जेनगोन आरो बिनि थाखायनो सनितपुर बिस्वनाथनि गोख्रों माहारियारि गोसो थानाय बिथांमोनहा दिनैसिमबो बे इउनाइटेड मोनसे माहारियारि स्पिरिटआव सेन्टिमेन्टआव दं आरो बेखायनो जोंनि बेयाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायगोन जे बर'फोरनि बिस्वनाथ आरो सनितपुरनि सेन्टिमेन्टजों माहारियारि बादजों गेलेनाङा नङाबा बियो उननि समाव माने बियो बर' माहारिनि थाखाय मोनसे गोसोम दागो जागोन होननानै जोङो दिनै नोंथांमोनखौ खावलायगोन जे बेखौ बोखांनानै गोख्रै लाफिननांगौ आरो जोंबो बोखांनांगौनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो खावलायगोन।